So guys, welcome back to my YouTube channel. So गिबियावनो मिथिहोनाय जायोदि बे भिडिअखौ only entertainmentनि थाखायल' बानायनाय जादों। बिनिखायनो रावबो बे भिडिअखौ seriously बिखा बिख्लो आमाय थुखोल' सोनानै दाला आरो सोरबा सोना लादोंबा निकल लौड़े पहली फुर्सत में निकल। होमबा इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। जय खेरि बाबानि जय। दिनै जों ओरैबायदि सासे बर'नि ओभार एक्टिं खालामग्रा हिर'इननि सायाव सावरायनि जायनोखि गावनि जानाय लोंनाय संनाय खावनाय बेरायनाय उन्दुनाय मोखां सुनाय गन्थं सुनाय गासिखौबो गावनि इउट्युब चेनेलाव ब्लगनि मुङाव आपल'ड खालामो। जिहा गाइस बे ओभार एक्टिं खालामग्रा हिर'इननि मुङानो जादों लेमस्रि दैमारि। अबे साले बहन के लौड़े लेमस्री नङा गेमस्री से। हाँ जाने देना यार, क्या फर्क पड़ता है लेमस्री हो या गेमस्री। रुको बहन चोद हीरोआने हीरोइन को नुनानै खुगा सिर्फ बुखेबाय। वो चढ़े के हीरो भी सोच रहे होंगे अबे साले कौन सा हीरोइन के साथ मुझे डाल दिया यार, मोदी नहीं बन रहा। और बियो मेकआपआव आरो बिना मेकआपआव नुनायाव एसेबांनो डिफरेंट दं जेसेबांनो हाबा जायै हिन्जाव आरो हाबा जानाय हिन्जावखौ गोसो थोनायाव डिफरेंट थायो। आप बिलीव नहीं करोगे तो देखो। अब आते मेन मुद्दे पे। वो छोड़े के ब्लॉग के नाम पे क्या क्या बकचोदी मचा के रखा है आप लोग देखो। लाउदुम आरो दुलुरनि जे सारनाय। लाउदुम आरो मामाया आलासि जाफैदों गुवाहाटीआव। थांनो गोसो गैयामोन, लाउदुमा लांफैबाय। लाउदुम आरो आं जाफेरि रेसिपि। लाउदुमनि लकडाउन बाजार। लाउदुमा फरेनाव थांनो शपिं खालामगासिनो। बेहेनचोद नोंसा शपिं बानायदों जोंहालाय मा नांजादों। नायबाव आरो लाउदुमा ना सारना जाहोबाय जोंखौ। लाउदुमनि स्पेशल गांजेमा। लाउदुमा बैसागुनि खैजोमा हानना जाहोबाय। एनिभार्सारियाव गिफ्ट लाउदुमा मा होखो। लाउदुमा बेदर गोदानो रोङा। क्या है? मौत मुझे क्यों नहीं आ जाती है? मैं ये दिन देखने से पहले राजू तलवार मार क्यों नहीं जाता है? बेहेनचोद नोंनि लाउदुमा बेदर गोदानो रोङाबा बेखौबो इउट्युबाव ब्लगनि मुङाव हगारगोन नों। कुछ भी लाउरे का बाल मेरे को तो लगता है सानसे समाव बियो लाउदुमनि हासुनाय खिनायखौबो इउट्युबाव आपल'ड खालामगोन। और लाउदुम कौन है वो लाउदुम? अबे मादरचोद लाउदुम इज ए बीएफ ऑफ गेमस्री। बिगुरनि आरो बेनानाव गैया नामा? जेब्लाबो बेजोंल' नुयो। आरो बे चेनेलनि मुंखौ मानो गेमस्रि दोनदों? लाउदुमखौनो दोननांगौमोन ना। खावसेनि बांसिन भिडिअआवथ' लाउदुमासो दं। बेखौनो नाय, लाउदुमनि नाम गैयाबाबो भिडिअआव लाउदुम दं। आरो बेल' नङा बेहेनचोद, बेखौ नाय, सैमा अरजानायखौ सोर खोन्थायो? भाई मारो। दासान्दि बियो आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे भाइरास गोसारहोगासिनो दंबावो जायनि नामानो जादों टिकटकनि बिनानाव उन्दै इन्स्टाग्राम रिल्स। नोंसोरो बिलिभ बानायाखैबा नाय भाइरास गोदानखौ। Perfect body with a perfect smile. Perfect body with a perfect smile. क्या है? ये तो टट्टी है। मजा आया देख के बहनचोद। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे लास्ट मेंशन। बे भिडिअनि टाइटेलखौ नाय, माय शूज एन्ड हिल्स कालेक्शन। बेफोरबायदि भिडिअजों मा देखायनो सानदों? बेहेनचोद नोंखौ दा गोबां जाखांफुनाय सिख्लाफोराबो फल' खालामो जानांगौ। जुदि बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबा बिसोरबो बेफोरबायदि गाननाय जोमनायखौ गाननो बायनो लुगैयो
आरो बिसोरो नों बायदि सेल्फ डिफेन्ड नङा। होमबा बिसोरो बेफोरखौ बायनो फैसाखौ सोरनाव बिगोन? बिमा बिफानाव। और बर'फोरनि मस्टलि पेरेन्टसफोरानो मा जायो बेफोरखौ बेसेन गोसा गाननाय जोमनायफोरखौ बिसोरो होनो हाया। होमबा बिसोरो बिना मोनाबा मा खालामगोन? बिमा बिफाजों नांलायगोन अभियासलि। आरो बेफोरनि गेजेरजों मा सोलिगोन? न'खराव फेमिलि भाइलेन्स। बिनिखायनो नों बायनो हादों नालाय नों सिरि सिरि गानबाय था, पाब्लिकनो खिन्थानांगौनि दरखार गैया एबा गोनांथि गैया, मिथिबाय? जुदि नोंसोरो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय, शेयार बानाय आरो कमेन्ट बानाय। आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि घन्टायाव बुनानै अल नटिफिकेसनाव सेट खालामनानै ला। मानोना जेब्ला आं नोंसिनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लाना फैबा बयनिबो सिगांसिन नोंसोरो नुनो मोननायनि थाखाय। होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै। लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ। बाय बाय, सी यू वेरी सुन। थैंक्स फॉर वाचिंग।